Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बारग' आरिनि लेपा साथाम दायनिगिरिफोरखौ बिजिरसालिया फासिनि साजा फोसावनायखौ बाख्नायदों। क'क्राझार जिल्लानि अफियाखुथियाव सानै ट्राइबेल हिन्जावसाफोर रमिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा साथाम दायनिगिरिफोरखौ थांनाय 8 खालाराव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया फासिनि साजा फोसावनायखौ बारग' राभा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट सुंद'यै RNLF वेलफेयार ससाइटिया बाख्नायदों। मैया क'क्राझारनि प्रेस क्लाबाव RNLF वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि सिलाराम राभा आरो नेहाथारि माइकेल राभाया खौरांगिरि मेल खुंनानै बिजिरसालिया फासिनि साजा फोसावनायखौ बाख्नायनायजों लोगोसे बे बिजिरनाया समाजनि थाखाय गनायजाथाव आरो गोरोबथाव होनना बुङो। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो पुलिस एडमिनिस्ट्रेशननिसिम साबायखर बावो। डिब्रुगड़आव सिखावफोरा 1 लाख रां लुथिदों। कारनि खिरखिखौ बुफायना 1 लाख रां लुथियो सिखावफोरा। बे जाथाया सानावनो जायो जेब्ला सिखावफोरा गंसे लाखिना दोननाय कारनि खिरखिखौ बुफायना नोगोद रां, मबाइल फन आरो सनानि चेनखौ लुथिना खारखोमायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया जायो जेब्ला सिक्रेट ग्रुप एकाडेमिनि साबा आइजो फोरोंगिरिफोरा सावकिदिंगि गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय हारिमुआरि फोरबोआव बाहागो लाफैदोंमोन। साबा आइजो फोरोंगिरिफोरा AS06 U4481 नंनि कारखौ गेलेग्रा फोथारनि बायजोआव लाखिना दोननानै सिङाव हाबलाङो। नाथाय आइजो फोरोंगिरिफोरा फैनानै नुफैयोदि कारनि खिरखिया बायनाय आरो दोनलांनाय आखाइनि बेगफोरा गोमानानै थानायखौ। बे जाथायनि सायाव मिलननगर पुलिस थानायाव FIR होयो। बिनि उनाव पुलिसआ CCTV फुटेजनि मददजों नायबिजिरनायखौ जागायो। बाक्सायाव सानै बाइक सिखावफोरखौ हमनो हादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव पुलिसनि गोख्रों संदाननायाव सानै बर' लाइमोन बाइक सिखावफोरखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मुसलपुर पुलिस बिफाननि बेन्दोङाव थानाय निकासियाव ममद ब्रह्म मुंनि सासे बर' लाइमोना AS01EF 4527 नाम्बारनि गंसे पालसार बाइकखौ लानानै बेरायबाय थानायाव सन्देह खालामनानै निकासि आउटपस्टनि पुलिस सामलायगिरि आवाज आलिया हमो। पुलिसनि सोंनायाव पालसार बाइकखौ गुवाहाटीनिफ्राय खावना लाबोनाय होनना ममद ब्रह्मआ पुलिसनि सिगाङाव फोरमायथियो। ममद ब्रह्मजों लोगोसे बे पालसार बाइक खावनायजों लोब्बा थानाय सासे लाइमोन नब बर'खौबो पुलिसआ हमनो हायो। हमजानाय नब बर'नि न'आ गलागाव आरो ममद ब्रह्मनि न'आ लखिमपुर गामियाव होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। बलिउडनि सानै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना बर' मेथाइ रोजाबगोन थाबैनो। देंखोगिरि पापन आरो श्रेया घोषालआ थांनाय 8 खालार खालि फोसावनाय बादिब्ला बिथांमोन सानैबो जयैनो रोजाबनो गोनां गोदान प्रजेक्टआ आसामनि मोनथाम रावनि सायाव जागोन। बलिउडनि देंखोगिरि सानैबो गाव गावनि इन्स्टाग्रामनि गेजेरजों बे गोजोनथाव रादाबखौ बिथांमोननि अनसायगिरिफोरनिसिम फोसावनानै होयो। बिसोर सानैबो आसामिस, बर' आरो टिवा रावनि मेथाइ रोजाबगोन। मख'नो गोनांदि बे मेथाइनि मिउजिक भिडिअ'आव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारिया फाव खालामनो खाबु मोनदों। आसामाव फिन पुलिसनि इनकाउन्टाराव सासे सुबुंनि जिउ खहा। धुबरी जिल्लानि बिलासिपारायाव पुलिसनि इनकाउन्टाराव सासे आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्रानि जिउ गोमायो आरो गुबुन सानैया जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ साकान आली होनना सिनायथिनाय जादों। बेराफारसेथिं पुलिसनि गलियाव जोखोम जानाय सानै आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्राखौ नासिर आली आरो शहीदुल आली होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सानैखौ धुबरी सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।